हेल' लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायबावबाय SBI जाय नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन पिअ पस्टआव बिनि एडमिट कार्ड होबायदि लोगोफोर नोंथांमोना डाउनलड खालामदो जायफ्रा एग्जाम होनो गोनां दङ दा बे एग्जामा जागायसिगोन 20 नभेम्बरनिफ्रायनो जागायगोन दा नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनानै जाबाय बेनिफ्राय गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ SSC जिडिआव जायफ्रा एडमिट कार्ड मोनाखै रिजेक्ट जाना दङ दा बिनि गोदानै नटिस फैगोन ना फैला होननानै दा बिनि सायाव जों सावरायगोन अफिसियेल वेबसाइटआव थांनानै बेखायनो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन जुदि नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना बेबादि साख्रिनि जेब्लायबो आपडेट मोनबाय थाखायो दा गोबाव खालामना लोगोफोर जों थांसै एडमिट प्रसेस डाउनलडआव दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन दा बिदिब्ला जोङो फैबाय अफिसियेल वेबसाइटआव दा अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो माबोरै एडमिट कार्ड डाउनलड खालामो नोंथांमोना बेयाव नायदो बेयाव नोंथांमोना हिन्दी नङाब्ला इंलिश सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय रेजिस्ट्रेशन नाम्बारखौ होदो एबा रल नाम्बारखौ होदो बेनिफ्राय पासवर्डआ नोंथांमोननि डेट अफ बार्थआनो जायो बेखौ होना लानांगोन दा बेनिफ्राय केप्चाखौ नोंथांमोना बेयाव होदो बेनिफ्राय नोंथांमोना लगइन खालामदो दा लगइन खालामनाय लोगो लोगो एडमिट श' जायो बेनिफ्राय जाय नोंथांमोना फरगट पासवर्ड लांनो गोसो दङ एबा बावबाय आरो जेनेबा नोंथांमोना फरगट पासवर्डआव लांनानै रिकभारि खालामनो हायो नोंथांमोननि गोमानाय आइडिखौ दा बेखायनो जों बेयाव थांनांगोन थुनांगोन अब्लानो बे रिकभारि जागोन आरो केप्चाखौ सिनायाबा नोंथांमोना बे क्लिक हियरआव थुनाय लोगो लोगो रिफ्रेश जायो आरो चेन्ज जागोन नोंथांमोना नायनानै मोजाङै लगइन खालामनो हायो बेनिफ्राय लगइन खालामदो एडमिट डाउनलड खालामदो दा बे जाबाय दानि जों थांसै SSC जिडिनि सायाव लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय दायो जों फैबाय अफिसियेल वेबसाइट SSC आव दा गोबां कमेन्ट्स फैदोंमोन मेक्सिमाम फैदों आंनियाव रिजेक्टेडनि दा गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ आरो आंनियावल' नङा लोगोफोर अल इन्डिया गोबां रिजेक्ट जादों आरो गोबां कमेन्ट्स फैदोंमोन दा बेयाव बुंदों लोगोफोर गोबाङानो माने नेगासिनो दङ SSC जिडिनि गोदान अफिसियेल नटिस दा बेबायदिनो मोनसे गोदान नटिस फैदों लेटेस्ट निउसआ जाबाय मक टेस्टनि सायाव दा जों बेबादिनो आसा खालामगोन SSC जिडिआ आरोबाव माबा मोनसे राहा लाथों जाहाथे रिजेक्ट जानायफोराबो एडमिट कार्ड फैयो दा गोबां थालांगोन बेबायदिब्ला नाथाय माखासे एक्सपेक्टेड काट अफआ माने गोरोबहैनाय नङा जायफ्रा माने रिजेक्ट जाबाय नालाय थ' गोबां रिजेक्ट जायोब्ला माखासे केन्डिडेटनि माखासे अनजिमाया खमायो स' बेखायनो माखासे सिस्टेमा एसे प्रब्लेम जानो नागिरो थ' बेखायनो जाहाथे SSC आखायाव लाफिनथों आरो एडमिट कार्ड मोनो आरो नोंथांमोना अनलाइन एग्जामखौ होनो हायो आरो गोबां कमेन्ट्स खालामदों SSC जिडिआव खायसे लिरगिरिफ्रा एग्जामा अनलाइन जायोना जाया आरो न'निफ्रायनो होनो हागोन ना हाया स' बेयावनो लोगोफोरनाय नोंथांमोना मानोथो एडमिट कार्ड होदों नोंथांमोना एग्जाम सेन्टाराव थांनानै अनलाइन एग्जाम लिरखानांगोन आरो कम्पिउटारावसो जायो अनलाइन दा जों बे नटिसखौ भिउ खालामबाय दा नटिसखौ जोङो भिउ खालामनाय लोगो लोगो बेबादि मोनसे लिंक मोनगोन नोंथांमोना बे लिंकआव थुनाय लोगो लोगोनो मक टेस्ट खालामनो हायो दा बे लिंकखौ आं नोंथांमोना डिसक्रिपसनाव होना दोनगोन दा लोगोफोर एग्जामाव जेरै जायो बेयावनो नोंथांमोना स्क्रिनाव मोनगोन आरो दा लोगोफोर नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों थ' नोंथांमोना डाइरेक्ट बेबादि श' जागोन बेनिफ्राय नोंथांमोना अनलाइन एग्जाम लिरनांगौ जायो दा बेयाव नोंथांमोना रल नाम्बारखौ होनांगोन बेनिफ्राय डेट अफ बार्थ होनानै साइन इन खालामनांगोन आरो जेब्ला अनलाइन एग्जाम लिरो आरो नोंनि फट' ओंखारगोन बेनिफ्राय नोंनि नेम ओंखारखायो नोंथांमोना आरो राइट साइड खनायाव माने टाइम ओंखारबाय थागोन बे टाइमआ जेब्ला जिर' जायोना अब्ला हारसिंनो साबमिट जायो अब्ला नोंथांमोना माने एग्जामा जोब्बाय आरो नोंथांमोना साबमिट खालामलायनाङा दा बेखिनियासिम लोगोफोर नोंथांमोना एसेब्लाबो बुजिबाय जानांगौ आसा खालामो SSC जिडिआ गोदानै थाबैनो नटिसखौ होथों जायफ्रा रिजेक्ट जादोंमोन नोंथांमोनाबो एग्जाम लिरनो हानाय बायदि